बे समाव बर' हारिनि सासे गोख्रों लाइमोननि खौरां नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। जायखौ लानानै क'क्राझार हालामा गोग्गानो गोनां होननानै जों सानो। थारैनो नंगौ, बर'फोरनि गेजेरावबो गोबां गुन गोनां जौगानाय लाइमोन इउटिउबारफोर दंसै। साननानै नायोब्ला बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गोबां बर'फ्रा इउटिउब खालामनानै रां आरजिसै। बेनि गेजेरावनो खायफाखौ इउटिउबनि गेजेरजोंनो मोनसे जुजिनाय एबा गुबुन गुबुन हाबाखौ मावनो चेलेन्ज खालामनायखौबो नुनो मोनसै। बेबायदिनो क'क्राझार हालामनि सासे लाइमोना गावनि इउटिउबाव मोनसे गोख्रों जुजिनाय लाबोदों। बिथांनि जुजिनाया गावनि साइकेलजोंनो क'क्राझारनिफ्राय बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन डिमापुरसिम दावबायलांनाय। मिथिनाय बादिब्ला बिथाङा थांनाय 20 एप्रिलनिफ्राय दावबायगासिनो दं आरो दिनैसिम अदालगुरिनि रौतासिम सौहैबाय। बिथां जुजिग्रा लाइमोन इउटिउबारानो जाबाय क'क्राझार मलानदुब्लि गामिनि दिदोम दैमारि। इउटिउबार दिदोम दैमारिनि इउटिउब चेनेलनि मुङा डिडि ब्लग्स। बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो गाव गावनि इउटिउबाव थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टि आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।